खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो सानलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम पान कार्ड आपडेट खालामनायनि बागै खोन्थाहरनो सानदों दा नोंथांमोना गोबाङानो बेखौ मिथिनानै मोनाखै जानांगौ थारैनो नोंथांमोना गावबागावनि बे पान कार्डखौ आपडेट खालामनानै लामारनांगौ ना लामारनाङा आरो जुदि नोंथांमोना बे पान कार्डखौ आपडेट खालामना लायाबा नोंनि बे पान कार्डआ खामानि होनाय नङा नामा नोंथांमोनाथ' बेखौ खोनाखाबाय जानांगौ जोंहा पान कार्डआ गोदान जासिगोन दा बे पान कार्डआ गोदान जासिगोनबा अब्ला दा जों थानाय बे गोजाम पान कार्डआ खामानि होलाय नंला नामा आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन थारैनो नोंथांमोना बे गावबागावनि पान कार्डखौ आपडेट खालामनानै लानो नांगोन ना नाङा बेखौ ओरैनोथ' जोंहा दासान्दि आपडेट गोबां आपडेटल' जोंहा फैगासिनो दङ दासान्दि जोंहा नै आधारनि आपडेट खालामनाया सोलिगासिनो दङ आरो सिगाङाव जोंहा रेशन कार्डनि आपडेटआ जानानै थांखांबाय आरो नै दायो पान कार्डनि फैलायबाय दा आपडेटआनो आपडेट दा सोलिगासिनो दङ आरो दा बेनिखायनो नोंथांमोना बालायलांबायसो दां आरो बे बेसेबां डकुमेन्ट्सफोरखौ आरोबाव आपडेट खालामनो होननानै दा बेनिखायनो आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों जुदि नोंथांमोना बे पान कार्डखौ आपडेट खालामना लायाबा नोंथांनि मा खहा जागोन नोंनि बे पान कार्डआ खामानि होनाय नङा जाहैगोन नामा आं बेखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासैबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं दानिया नोंथांमोननिसिम गिबियावनो गासिबनिसिमबो गुरै खावलायबोनो थाग्रोबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि भिडिअ मोननो हायो बेबादि आधार कार्ड पान कार्ड आपडेटनि अनगायैबो स्किमफोरनि भिडिअ लाबोबाय थायो नालाय दा बेनिखायनो चेनेलखौ नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब खालामनानै लाखाबानो जाबाय दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नोंथांमोना गावबागावनि बे पान कार्डखौ आपडेट खालामनानै लानो नांगोन ना नाङा बेखौ जोंहा पान कार्डआ गोदान जासिगोन आरो बे गोदान पान कार्डआव नोंथांमोननिया QR क'ड बायदिसिना बे थागोननो दा बेनिखायनो नोंथांमोना बे पान कार्डखौथ' आपडेट खालामखाथारनांगोनखा बेथ' कम्पालसरि होननानैसो बेखौ बुंनो नांसिगोन मानो होनोबा पान कार्डआनो जेराव गोदान जाखासिगोनबा दा नोंथाङा बेखौ आपडेट खालामना लायाबा माथो आरो उफायबाव दा बे QR क'ड गोनांखौ नोङो अब्ला बोरै मोननो हागोन नोङो जुदि पान कार्डखौ आपडेट खालामाबा नोङो अब्ला बे QR क'ड थानाय पान कार्डखौ आरो नोङो बोरै मोननो हानो आरो जुदि QR क'ड गोनां बे पान कार्डखौ होयोबा अब्ला नोंथांनि बे गोजाम पान कार्डआथ' खामानि होगोन होननानै बेखौथ' बुंनो हानाय जाहैखाला गोदान पान कार्डखौ मोनोबा गोजामालाय बोरै जानो दा बेनिखायनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेब्लाबो गोदान मोननाय लोगो लोगो गोजामा मालाबाबो खामानि होखाया दा बेनिखायनो जोंहा दायो आपडेटआ सोलिखाबाय जेराव माने फ्रियावनो दायो नोंथांमोना आपडेट खालामनो हायो फैसाथ' होनो नाङा दा बेखिनियावनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरनाय जादों आरो जायफोर नोंथांमोना दासिमबो बे पान कार्डखौ आपडेट खालामना लायाखैबा आपडेट खालामना लाबानो जाबाय गावबागावनो नोंथांमोना आपडेट खालामना लानो हागोन जेरावबो नोंथांमोना थानांगौनि गोनांथि गैया आं नोंथांमोननिसिम दाख्लैबो भिडिअ लाबोखाबाय नोंथांमोना माबोरै गावबागावनि मबाइलजोंनो पान कार्डखौ आपडेट खालामनांगौ बेखौ दानिया फैदो जुदि नोंथांमोना सानथारमारोबा जेनेबा पान कार्डखौ आं आपडेट खालामालै एबाराव आधार कार्डखौबो आपडेट खालामनायाव फैसा थांबाय कम्पिउटार दखानाव थांनानै एबाराव आं बे पान कार्डखौ आपडेट खालामथारलालै होननानै नोंथांमोना थायोबा दा बेवहाय नोंथांनि माबाफोर खहा जागोन नामा दाथ' जेनेबा माबाफोर खहा जागोन माबाफोर नोंनि उसुबिदा उनाव जाहैगोन बेफोरनि जेबोथ' दायो खोथाया ओंखारना फैयाखै मानो होनोबा जोंहा दायो खामानिया जागायजेनदोंसो नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जायो आरो जुदि दायो जोंहा पान कार्डआनो गोदान जाखासिगोनबा माने आपडेट जानाय लोगो लोगो नोंथांमोना गोदान पान कार्ड मोनसिगोन बे QR क'ड गोनां पान कार्डखौ दा अब्ला बे पान कार्डआ फैयोबा दा बे गोजाम पान कार्डआ बेयो जागोन ना जाया बेखौथ' एसेबां माने फिक्सथ' बुंहरनो हाया नाथायबा नोंथांमोना बेखौ साननानै लानो हायो आरो जुदि गोदान पान कार्ड मोनोबाथ' बे गोजाम पान कार्डआलाय बहा जाबावनो होननानै नोंथांमोना बेखौ साननानै लानो हागोन जेराव नोङो QR क'ड गोनांलाय मोनगोनबा गोदान पान कार्डआव दा अब्ला बे सिगांनि पान कार्डआथ' जोंहा QR क'ड बायदिसिना गैयाना दा बेखौ उनाव जोङो खामानियाव होनो सानोबा माबाफोर मोनसे जोङो एप्लाइ खालामनो सानोबा दा बेवहाय बे गोजाम पान कार्डखौ बिथांमोना लायाबो जानो हागौ आरो दा बेनिखायनो नोंथांमोननिसिम आं खावलायहरनाय जादों दा जोंहा फ्रियावनो सोलिखादों जेला आपडेट खालामना लाबानो जाबाय आरो बे फ्रियाथ' जोंहा मालाबाबो इसां गोबावसिम सोलिखाया दासो जोंहा जागायजेननायखाय बिथांमोना फ्रियाव होदों जानांगौ जेरै जोंहा बे सिगाङावबो पान कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनायाव दाथ' लिंक खालामनो थाङोबा 1000सो फैसा होननानैसो नोंथांमोना लिंक खालामनांगौ जायो नालाय दा बेनिखायनो फ्रियाव होनदों जेला दानो आपडेट खालामना लाखानाय मोजां एसे उनावबा जुदि फैसा होनांगौ जायोबा जारलासो जागोन आपडेटआथ' जोंहा सोलिबायनो थाखाय गभर्नमेन्टनि गासिबो डकुमेन्ट्स बायदिसिना जोंहा आपडेटआनो सोलिबायानो थाखायो पान कार्डआनो होन रेशन कार्डआनो होन जब कार्डआनो होन गासिबो जोंहा बे आपडेटआनो सोलिखागोनगा बेहाय जेबो माबा गैया प्रब्लेम गैया आपडेटखौबो बिथांमोना लानांगौ जायो माखासे भेरिफाइ बायदिसिना खालामनांगौनि थाखाय दा बेखौ साननानै नोंथांमोना आपडेटल' खालामबाय थानांगौ होननानै नोंथांमोना आपडेट खालामालासिनो थायोबा जारलाबो जाहैनो हागौ दा बेनिखायनो आं खावलायहरनाय जादों गोख्रैनो नोंथांमोना बे फ्रियावनो सोलिखाबाय थानाय समावनो आपडेट खालामना लाबानो जाबाय जोंहा बे इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनिफ्रायबो माने जोंहा बे आपडेटआ ओंखारना फैखादों आरो नोंथांमोना दायो फ्रियावनो आरो गावबागावनि बे पान कार्डखौ आपडेट खालामना ला होननानै जोंहा बिथांमोननिफ्रायनो आपडेटआ ओंखारना फैखादों दा बेनिखायनो
आपडेट खालामना लाबानो जाबाय नोंथांमोना। दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माखौबाफोर बुजिनानै मोनासैबा एबा माखौबाफोर नोंथांमोना सोंनांगौ थाबायबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव दायो गासिबो कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय। गोबां मानसियानो बेखौ माने मिथिनानै मोनाखैमोन आरो बे पान कार्डखौ आधार कार्ड नङा सरि बे पान कार्डखौ आपडेट खालामना लानांगौना लानाङा आपडेटल' फैबाय थादों माथो दा बेखौ लांबारनांगौ लांबारनाङा बेखौ गोबाङानो बेखौ मिथिनानै मोनाखै बे जानांगौ। दा बेनिखायनो बे भिडिअखौ गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो जोबनायाव नोंथांमोना दायो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसेनो भिडिअखौबो नोंथांमोना दायो लाइक खालामबानो जाबाय। गोजोन्थों।